Belai hambai जों दिनै खवाई political district ni ngoi ti pramotha YTF te TWF जों दिनै press meet खामनि काइसना region बुसकांनि फाइनाय 14 तारिख जून नि 2025 चिनि खवाई रामचंद्रघाट नि constituency नि बिसिंगो बायजालबारि स्कुल मातो काइसा मेगा protest rally ngani thangoi tongo चिनि illegal migrant चिनि बांग्लादेश नि फाइनाय ते म्यांमार नि रोहिंग्या फाइनाय रनो तुयै दिनै नंनि press meet नि बिसिंति बा नंनि बिसिंति मनो साना मुसुंगो जे जों जे 14 तारिख नि program abono जों grand success mark खालायनाय abon bagino खवाई district नि जे अंडर जे constituency tongmani like romdi रामचंद्रघाट आश्रामबारि यांगो कृष्णापुर तेलुमुरा आजागानि बररनो तिनि नंनि बिसिंति आं कोयनानि मुचुंगो 14 तारिख सिनि बागै बेलायखे important नरक साइमानो जे ताबुक जे सिनि तिप्रा हास्तेओ not तिप्रा हास्तेया overall India वनो काइसा burning issue o issue उनके सिनि illegal migrant सिनि बांग्लादेश ते म्यांमार नि फाइनाय रोहिंग्या रनो तुयै नरक साइमानो जे लाई थांनाय 19 तारिखो सिनि होम मिनिस्ट्री नि होइते काइसा नोटिफिकेशन ओंखरगा जे 1 month नि बिसिंगनो चिनि इंडिया नि जे इलीगल माइग्रेंट दंनो बंनो इंडिया नि होइते पुश बैक खालायनानि सो तिनि सिनि तिप्रानि इंगै जों तावसु जरातै आमहाय कुनो रेस्पन्ड माय आंगै तंगो तिप्रा गभर्नमेंट नि होइते सो आबन बागैनो जों जे तिप्रा मथानि इंगै जों 14 फाइनाय 14 जुनो जों काइसा मेगा प्रोटेस्ट रैली खानानै थांगै तंगो आं कोइने जत्तनो सिनि खवाई डिस्ट्रिक्ट नि खरकसा करय आकारै चिनि ओ जे 14 डिसेम्बर सॉरी 14 जून जतनो अटेंड खालायनानै बागै नॉट चिनि ओ खवाई डिस्ट्रिक्ट या ओवरऑल ओ दिनो चिनि एंटायर त्रिपुरानि जत्तो जागानिनो चिनि लुकुरक फाइनाय चिनि जत्तो लीडर्स फाइनाय चिनि एमडीसीस एमएलएस मिनिस्टार्स बरक जत्तनो फाइनाय फायो प्रोटेस्ट रो फायो बरक जॉइन खायफैनाय जॉइन फाय मकमनो सानाय जे होम मिनिस्ट्री अमित शाह ने होते जे नोटिफिकेशन ओंखरमानि ओ नोटिफिकेशन आमहाय कुनो टाइमलाइन बा यार कुनो मेंशन खायजाखलै बरक सुदु साका बिनो नोटिफिकेशन सुदु इलीगल माइग्रेंट दंनो इंडिया ने होते पुशबैक मार्क खालायनाय सो आ जागा कुनो डेट बो मेंशन करे बो डेट नि होते जों बंनो पुशबैक खालायनाय आ जागा कुनो मेंशन खायजाखलै आबन बागैनो जों ओ दिनो जों सिनि एमएलएस एमडीसीस जतो सिनि तिप्रामो थाने लीडर्स रक मिलिवै जों सिनि गवर्नर न काइसा मेमोरेंडम सबमिट खालायनाय जों कार्ड अफ इयार बो इयार नि होइते जों पुशबैक खालायनाय जों आबरो टोटली आ जागा मेंशन खालायै जों अदिनो मेमोरेंडम सबमिट खालायनाय थ्रो सिनि गवर्नर न होइते सिनि होम मिनिस्टर अमित शाह जिनो काइसा ते सिनि इंडियानि प्राइम मिनिस्टर सिनि नरेंद्र मोदी जिनो जों मेमोरेंडम सबमिट खालायनाय बेते नरक मबो साइमानो जे तिप्रा हास्तेबो गोबांमा आमहायगे मो इशुनति प्रोटेस्ट रे खालायमानि नुगै दङो किन्तु बाट आ जागाबो सुदु बांग्लादेशी गुबे हिमे सिमे सुंनुगै दङो आ जागाबो बांग्लादेशनि जे फाइनाय रंनो बुफुरनो होइते बंनो गुबे खिनाय रमदि 2000 नि होइते दा ना 1995 नि होइते दा ना 1980 नि होइते दा ना 1971 नि होइते दा माने बो इयार नि होइते बंनो पुश बैक खानाय किन्तु टोटली आबो हायरो कोनो मेंशन खालाय जागिया सो सुंगो दिनो जों टोटली काइसा जों बंनो जे कार्ड अफ इयार 1971 चिनि इंदिरा मूर्ति चुक्ति नरक साइमानो जे चिनि पाकिस्तान तंगमानि जे ताबुंनि बांग्लादेश आबो एक समय प्रो पाकिस्तान तंगमानि 1971 जों इंडिया हेल्प खालायै आबनो जों बांग्लादेश नामै रिखा ओ जारावो साइमानो जे 1971 गोबांमा बांग्लादेशनि बरक चिनि इंडियाव फाय हाफायका स्पेशली चिनि तिप्राव बिसि फाय हाफायका आबरंनो जों ओ जे 1971 फायनाय ब्रनरा पुशबैक खालायनाय ना आबुन परे तेकि सासा डेट उनसुर